So hello friends, welcome back to my another new video. So friends, janaki YouTuber janaki जों गोदान YouTuber फोरनि भिडिअस खौ मा प्रमोट खालामसिगोन आरोना प्रमोट खालामोबा जों janaki गोदान YouTuber फोरनि चेनेलाहाय ग्रो जानायनि janaki जोंनि भिडिअसआवहाय मा भिउस फैनायनि माने चान्स दं आरोना एबारनिफ्राय सो जाहैदों janaki दा मा YouTubeनिफ्राय मोनसे गोदान आपडेट्स फैदों बे गोदान आपडेट्सआ जाहैदों मा new to you. Okay, so आं नोंथांमोन janaki YouTubeनि janaki बे गोदान आपडेट्स फैनायनि सोमोन्दै नोंथांमोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आं एक्सप्लेन खालामनो खोन्थागोन janaki मा सिस्टेमैहाय माने janaki new to you नि janaki गोदान आपडेट्स फैनाय janaki YouTubeनि सो बे janaki गोदान YouTuberफोरनि janaki भिडिअ प्रमोट खालामनाया YouTubeआ गावसोरनो गोदान YouTuberफोरनि janaki भिडिअ प्रमोट खालामनाया मा सिस्टेम जागोन आं नोंथांमोन दिनैनि बे भिडिअजों स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनो खोन्थागोन ओके सो बेनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय So friends, janaki जों गावबागाव janaki मबाइलनि janaki YouTube एप को ओपन खालामोबा मा janaki माने YouTube माखासे भिडिअसफोरखौ मा रेकमेन्ड खालामो आरोना बे रेकमेन्ड खालामनाया मारै जायो होननानै बुङोब्ला janaki नोंथांनि janaki मबाइलाव नोंथांनि YouTube एपजों नोंथाङा janaki मा केटेगरिसनि भिडिअसखौ नायबाय थायो सो बे सिस्टेमनि भिडिअसखौसो मा नोंथांनि janaki YouTube एपआवहाय मा रेकमेन्ड खालामो आरोना साजेस्ट खालामबाय थाबो माने साजेस्ट खालामबाय थायो आरोना माने जाय मानसिया जे सिस्टेमनि भिडिअसखौ janaki जे केटेगरिनि janaki टाइपनि janaki भिडिअसखौ नोंथांमोना नायबाय थायो सो बेबायदि टाइपनि भिडिअसखौ मा नोंथांनि janaki YouTube एपआवहाय YouTubeआ साजेस्ट खालामो होमबा बेवहाय मा YouTubeआ माने जे नोंथाङा जे केटेगरिनि भिडिअखौ नायबाय थायो नालाय माने बे मानसिया मोजां मोनो खोमा नुनानै janaki बे टाइपनि भिडिअसखौ नायनो मोजां मोनो खोमा नुनानै मा YouTubeआ बेखौ मा साजेस्ट खालामो आरोखि जों भिउवार्सफोरनिसिम सो बेनो आरोखि माने रेकमेन्ड खालामो आरोखि सो बेवहाय माने नोंथाङा जे केटेगरिनि भिडिअसखौ नायबाय थायोना बेवहाय मा YouTubeआथ' साजेस्ट खालामबाय थाखायो सेम केटेगरिनि भिडिअसखौ आरो जे janaki टाइपनि भिडिअस बेखौ मा माने साजेस्ट एबा माने रेकमेन्ड खालामबाय थायो आरोखि जेब्लानाखि जों YouTubeखौ ओपन खालामबा मा माने लेफ्ट साइड कर्नारावहाय माने एक्सप्लोर होननाय मोनसे अपसन ओंखारो होमबा सो बे एक्सप्लोर होननाय अपसनाव क्लिक खालामोबा दं माखासे गासिबो केटेगरिनि माने गेमिंनि माखासे अपसन ओंखारजोबो आरोखि बे जों janaki बे अपसनाव क्लिक खालामोबा जोङो मा मोनसे नुयो ट्रेन्डिं होननाय अपसन नुयो नङा होमबा बे ट्रेन्डिं होननाय अपसनाव जों क्लिक खालामोबा माने जाय janaki भिडिअसआ फुरा भाइराल जादों दा सानसे साननैनि गेजेरावहाय आरोखि बे सानसे साननैनि गेजेरावहाय माने जेनाखि भिडिअसआ फुरा भाइराल जादों माने बेखौ मा YouTubeआ रेकमेन्ड खालामगासिनो बेखौ मा ट्रेन्डिं लिस्टआव फैयो आरोखि ट्रेन्डिंआ मारै जायो होनना बुङोब्ला janaki जाय भिडिअआवहाय मा फुरा भिउस फैनाय मिलियन्स अफ भिउस janaki 5 मिलियन 6 मिलियन बा 10 मिलियन भिउस फैनाय सो बेफोरबायदिखौ मा ट्रेन्डिं भिडिअस होनना बुंनाय जायो आरोखि माने YouTubeआ बेखौ रेकमेन्ड खालामो आरोखि नोंथांनि भिडिअसआव मा ट्रेन्डिंआव फैनायबा मा नोंथांनि चेनेलाव ग्र' जानायनि चान्स दं आरो janaki नोंथांनि भिडिअसफ्राव मा आरो भिउस फैनायनि चान्स दं आरोखि मानो होनना बुङोब्ला भिउवार्सफ्रा माने दा माने प्रेजेन्टलि ट्रेन्डिं janaki YouTubeआव मा बबे भिडिअसआ मा janaki बबे केटेगरिनि भिडिअसआहाय मा ट्रेन्डिंआव सोलिदों बेखौ मा ट्रेन्डिं अपसनाव क्लिक खालामनानैहाय janaki गेमिंनि अपसन ओंखारो मिउजिकनि ओके सो बेवहाय मा क्लिक खालामनानै नायो आरोखि ट्रेन्डिं सोलिनाय भिडिअसखौ आरोखि सो बेबायदि सिचुवेसनाव janaki बेबायदि कन्डिसनाव मा janaki जोंनि भिडिअसआबो मा आरोबाव भिउस फैनाय एबा चेनेलाव ग्र' जानायनि चान्स दंबावो आरोखि सो दा सेम बेबायदि आरोखि सेम थिग बेबायदिनो janaki बे YouTubeनि गोदान आपडेट्स फैनाय janaki new to you बे new to you आवबो मोनसे janaki बे ट्रेन्डिं अपसन ओंखारग्रा बायदि आरोखि जों YouTube एप ओपन खालामबानो janaki शर्ट भिडिअसनि अपसना आलदा janaki ट्रेन्डिंनि अपसना आलदा गेमिंनि भिडिअसनि अपसना आलदा janaki बेफोरबायदि अपसन आलदा ओंखारो नङा होमबा अके सो बे केटेगरिसआव क्लिक खालामोबा सो बेबायदिनो janaki एबारनिफ्राय मा new to you janaki YouTubeनि गोदान आपडेट्स फैनाय बे new to you आबो एबारनिफ्राय बिदिनो मोनसे सेक्सन जासिगोन आरोखि बे new to you आवहाय मा janaki जों गोदान YouTuberफोरनि janaki माने गोदान माने आपल'ड होनाय गोदान भिडिअस janaki गोदान YouTuberफोरनि गिदिर YouTuberफोरनि नङा आरोखि बेवहाय मा माने फिसा YouTuber janaki फिसा एकदमबारे माने बांद्राय गेदेर नङा एसे फिसा बिदिनो YouTuber janaki 1K साबस्क्राइब 5K साबस्क्राइबार 10K साबस्क्राइब बेथ' मा गासिबो मा माने फिसा YouTuber नङा होमबा बांद्राय गिदिर YouTuber नङा स' बे जाहैदों मा गासिबो फिसा YouTuberफोरनि janaki गोदान आपल'ड खालामनाय भिडिअस बे गोदान आपल'ड खालामनाय भिडिअसखौ मा janaki बे new to you आवहाय रेकमेन्ड खालामजोबो आरोखि साजेस्ट खालामो आरोखि बे जाहैदों मोनसे प्रमोट खालामनाय सिस्टेम आरोखि गासिबो janaki गोदान YouTuberफोरनि आपल'ड खालामनाय janaki गोदान भिडिअस बे गोदान भिडिअसआ मा बे new to you होननाय मोनसे अपसनावहाय गासिबो बे सिङावहायनो मा माने गोदान YouTuberफोरनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअसखौ मा बेयाव रेकमेन्ड खालामजोबगोन बेखौ साजेस्ट खालामो आरोखि बेबायदियावहाय मा नोंथांमोननि janaki गोदान आपल'ड खालामनाय भिडिअस बे नोंथांमोननि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअसफ्राबो बे new to you अपसनावहाय फैनायनि चान्स दं आरोखि माने
फैखागोन आरोखि ना गासिबो फैनायनि चान्स दं बे जुदि नोंथांनि बे निउटुब होननाय अपसनाव फैयोबा नोंथांमोननि जेनाखि भिडिअसआव भिउस फैनायनि चान्स दं एबा जेनाखि नोंथांनि चेनेलावथ' माने भिउवार्सफ्राथ' नोंथांमोना बे निउटुब अपसन फैबाय नालाय बे निउटुब होननाय अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांनि जेनाखि थाम्बनेल जेनाखि भिडिअनि थाम्बनेल एबा नोंथांनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाथ' नोंथांमोनखौ माने नोंथांनि चेनेलखौ फुरा सापर्ट खालामगोन सोरबायदि कन्डिसनाव मा नोंथांनि चेनेलाबो ग्र' जानायनि चान्स दं आरो नोंथांमोननि जेनाखि भिडिअस बे भिडिअसआवबो माने भिउस फैनायनि चान्स दं आरोखि ना मोजां माने एसे बुरजा भिउस फैनायनि चान्स दं आरोखि ना बे जाहैदों मोनसे जोबोद मोजां आपडेट इउटुबनि आंबो बे जेनाखि बे इउटुबनि मोनसे गोदान आपडेट होनाय जेनाखि निउटुब इउ होननाय मोनसे गोदान आपडेट होनाय बेखौ माने नुनानै आं माने जोबोद मोजां मोनदों आरोखि आंबो ना अके स' नोंथांमोनाबो माबायदि मोनदों नोंथांमोना आंबो आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम खोन्थाहर अके स' बेनि सोमोन्दै आरोखि गोदान जेनाखि इउटुबनि निउटुब इउ होननाय मोनसे गोदान आपडेट फैनाया बे जाहैदों मोनसे जों माने गोदान क्रिएटरफोरनि थाखाय माने मोनसे एकदमबारे मोजां आपडेट आरोखि ना अके स' आइ हेभ नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों बेखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि जोंखौ साबस्क्राइब खालामनो जेनाखि साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अके